जोनोम जाजेननायनिफ्राय दिनै फैयै फैयै थांनाय बे जोनोम जाजेननायनि गोथार थांखिनि गेजेरजों जेखिनि खामानि मावबोबाय नैबे समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो दिनै नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि गोथार सिमां बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौनो अरायसम जोङो नोजोर होनानै बिथांनि बेखौनो जोङो सनमान होनानै दिनै एबसुआ दिनै खामानि मावगासिनो दङ। दिनै जों बयबो मोनथिगौ हारि हिसाबै जोङो गसंथानांगौबा बर' हारि हिसाबै जोङो बुहुमाव सिनायथि होनांगौबा हारि हिसाबै जोंनि मोनफ्रोमबो बिथिंखौ हिसाबै कर्मी हिसाबै जोंहा फैनाय समाव माखासे बिथांखिफोर लानानै खामानि मावबावनांगौ दङ। आरो दिनै जोङो बुंनांगोन जोंनि रांखान्थियारि बिथिंखौ जौगाहोनो थाखाय जोंनि हारिमुवारि बिथिंखौ जों दिनै बर'नि आंगो हारिमुखौ जोङो बोरै जों हमथानानै लांनो हायो एबा बिनि थाखाय जोङो जोंनि गेजेराव माबायदि सांग्रांथि लाबोनो हायो बिनि थाखायबो दिनै एबसुआ खामानि मावगासिनो दङ। आरो मोनफ्रोमबो बिथिंखौ जौगाहोनाय एबा नोजोर होनानै दिनै हारि हिसाबै थांना थानांगौनि थाखाय दिनै जों मोनफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होनानै मिशन आरो माखासे बिथांखिफोर लानानै खामानि मावगासिनो दङ। आरो फैबाय बयबो जोंनि गोसो गोरबोआव जों बयबो थि खालामनानै लानांगोन जों जाबाय मोनसे बर' हारिनि मोनसे माहारियारि आफादनि जोङो साफ्रोमबो जोङो मावथि एबा जोङो साफा सोद्रोमा। आरो बे आफादानो जाबाय बर' हारिनि मोनसे सिनस्रि आफाद माहारियारि आफाद। बे आफादानो मोनसे माहारिबादखौ हमथानानै बा फोथांना लानानै दिनैसिम आरो गोजामाबो बेवहाय बिबानाव दङ। दा बेखौनो आं खावलायनो सानदों फैबाय थानाय समाव जोंनि खामानि मावनाया जोंनि बर' हारिनि थाखाय बा जोंनि मोनफ्रोमबो गामि समाजनि थाखायनो जोङो मिशन आरो माखासे मावथांखिफोर लानानै जोङो फैबाय थानाय समाव खामानि मावनांगोन। आरो जेब्ला जोङो गामि ओनसोलाव थांनानै रायजो राजाजों जोङो खाथि सोमोन्दो लाखिनानै जेब्ला जों खामानि मावगोन अब्लानो रायजो राजाया जोंखौ मदद होगोन। जेब्ला जोङो जोंनि गुबुन दल संगठननि बिबानगिरिफोरजों जोङो सावरायहैगोन जोंनि कमिउनिकेसनखौ जोङो सोमोन्दोखौ जों लाखिबाय थागोन अब्लानो जोङो नांगौ समाव बिथांमोननिफ्राय जोङो सहायखौ मोनगोन। दा जोङो रायजो राजाजों सहाय मोननांगौब्ला मदद मोननांगौब्ला जोङो रायजो राजानि लुबैनाय बायदि जों खामानि मावनो हानांगोन। बै गामियाव थांनानै सोलोंथाइनि जोङो बाथ्रा बुंहैनो हानांगोन। दिनै जोंहा भारतनि माहारियारि फिरफिला बिरहोनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा जोंनो गोजोनथाव मोनसे रादाबखौ होलांबाय। आरो जाय दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि दफाफोरखौ एबा बर' फरायसा आफादा सान हर नांथाबनायनि गेजेरजों जाय दिनै बिटिआर एकर्डखौ एकर्ड खालामबाय बिनि सिगनेटरि आफादनि दैदेनगिरिफोरा दिनै नाजाथाबनायनि गेजेरजों जोङो जाय दिनै जों बयबो सानो बयबो बुङो एबसु कर्मि हिसाबै जे जोंनि सिमा बारायनाया माब्ला जागोन बाखि माने दफाफोरा जायोब्लाबो बे जालांगोन खिन्थु जोंनि सिमा बारायनाया गामि सोसननाया माब्ला जागोन जोंनि गेजेराव बयनियावबो बे साननाया दङमोन। दिनै जोंहा मोजां मोनसे खौरां सफैदों। दिनैनि बे 22 जानुवारियाव आरो बे उदालगुरि जिल्ला एबसुनि बोसोरसालिया जथुमायाव दिनै बे मोनसे जारिमिनारि जिल्ला एबसुनि थाखाय बे जानानै थागोन। दा जोङो मोनथिगौ जे जोंनि सिमा बारायनाया दिनै आगानसे जोङो आवगायबाय आरो बेखौ दिनै जोङो मोनसे मोजां रादाबखौ जों मोननो हाबाय। दा बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लाफानानै साफ्रोमबो दैदेनगिरि आरो आसाम सरकारनि चिफ मिनिस्टारजों लोगोसे आसामनिनो गोबां मन्त्रि बिथांमोन बिटिआरनि चिफ मानगोनां बिथां आरो भारत सरकारनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार साफ्रोमनिसिमबो आङो बे दिनैनि फिरफिला बिरहोनायनि बे समाव आङो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरदों। जोंनि जि सिमांखौ मोनसे आगानसे आवगायनायनि थाखाय बिथांमोना जिहेतु खामानि मावबाय आरो मोजां मोनसे रादाब जोंनो दिनै होनो लाबाय बिनि थाखाय बिथांमोननिसिम आङो जिल्ला एबसुनि जानाय रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो बे दिनै गोलाव सम जोंनि सोमावसारनायाव जायफोर मुंख्लं जालांबाय एबा बे सोमावसारनाय समाव बाहागो लानानै गोबां खामानि मावलांबाय बिनि थाखायबो बिथांमोननिसिमबो आं साबायखर बावबाय। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि हांख्रायजानाय आलासि जिल्ला एबसुनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोन दखरानि बिबानगिरि इउनिट एबसु आरो कलेज इउनिटनि बिबानगिरि
भलन्टियार्स आरो मास बासनि मानगोनां मावथि सोद्रोमा नोंथांमोन, हारिमु हान्जानि दैदेनगिरि बिथांमोन, बानजाय आफादनि आफादगिरि, गाहाय नेहाथारिजों लोगोसे साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोन, आइ आफा रायजो राजा, रौता ओनसोलनि मेलेमजिबि साफ्रोमबो नोंथांमोन, बयनिसिमबो जोबनायाव आंनि खुलुमनाय सिबिनाय आरो बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि फंनैसो बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। साबायखर बावनाय थाबाय। बे समाव आफादनि फिरफिला बेरायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिबुंथि लाखिनायनि थाखाय बे समाव जोंहा गुबुन मोनसे हाबाफारि दङ, मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय आरो बड'फानि मुसुखायाव मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारि Welcome BTR. We want peace. जोंनो नांगौ गोजोन थासारि. जोंनो नांगौ गोजोन थासारि. एबसु लं लिभ. एबसु लं लिभ. एबसु लं लिभ. दैदेनगिरिफोरखौ आखाइजों आखाइ हमलायनानै गोजौआव थाय